Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा मोननै लेटेस्ट बिग आपडेट सफैदों SBM नि टयलेटनि राङारि अनसुंथाइ एबा मोनसिगोन नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति आरो रेजेक्ट लिस्ट PMAY-G एबा सरकारि न'नि आइडि मोनसिगोन आरो सोर मोनगोन गोदान आरो गोजाम बेनिफिसियारिस इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांगौ बै समाव आं नोंथांमोनजों डिटेल्सखौ लाबोदों अके मानोना गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ आदा माब्ला मोनगोन टयलेटनि राङारि अनसुंथाइया एबा किस्तिया So जायनाखि YouTube चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोसै SBM टयलेटनि सायाव So दायो लोगोफोर जों फैबाय SBM टयलेटनि सायाव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना मिथिगौ जे स्वच्छ भारत मिशन नोंथांमोना मिथिगौ बेनि गुबै थांखि जाबाय क्लीन इंडिया खालामनाय माने साखोन सिखोन लाखिनाय जेरावखि थाया माने गामि ओनसोलाव हमना ला मैला खालामनाय आरो बेनि गुबै थांखिया दा बेखौ नोजोर बोनानै गभर्नमेन्टआ मोनसे नोंथांमोननो टयलेट हरदों बा हरगासिनो दङ दा बेनो जाबाय SBM नि आन्डाराव थ' बिनि एप्लाइ खालामनाया इन्डिभिजुवेलि खालामनो हादों स' खायसे जिखुनु जाया सेन्टाराव बा अनलाइन सेन्टार बा गावनो एप्लाइ खालामदों अके बाट बे थिगानो दङ नाथाय मोनसे बाथ्रा बे वान माने हमना ला फेमिलि सासे माने गंसे फेमिलियाव गंसेल' बेखौहाय होनाय जायो दा ओरैबायदि जाथाया जादों माने ओरैबायदि केसा जादों हमना ला गंसे न'खराव साब्रै बा साथाम बा साबासिम मेम्बार्स दङ थ' माने बेबो खालामदों न'खरावनो हमना ला गंबा गाहाम एप्लाइ जाना दङ दा बेखौनो भेरिफिकेसन फिल्डआव जागासिनो दङ दासिमबो जोबाखै जेब्लानोखि बे जोबगोन एप्रुभ जाजोबगोन अब्लासो नोंथांमोना राङारि माने किस्तिखौ मोनगोन आरो फार्स्ट किस्ति जास्ट एग्जाम्पल 9,000 जुदि एकाउन्टाव हाबोबा एन्ड बेजों लुयोबा नेक्स्टआव 4,000 जों कमप्लिसन खालामनाय बेबादि माने सिस्टेम थायो नालाय जास्ट एग्जाम्पल आं नोंथांमोननो होदों दा बे साबा एबा साथामाबो जुदि एप्लाइ खालामदोंबा बेयाव दानजोबनानै सासेल' मोननाय जागोन अके माने गंसेल' माने टयलेटखौ नोंथांमोना मोननो हागोन अके दा बे मोनसे गाइडलाइन्स दङ दा जायनि जाउनाव भेरिफिकेसन खालामगासिनो दङ दा एक्चुअलि बे खामानिया PHC निमोन बाट बेनिफ्राय ब्लक अफिसाव फैदोंमोन आरो ब्लकआवबो हानायसेबां मेन पावार थाया नालाय एबा एमप्लयिज थाया नालाय बेखौहाय मा खालामदोंमोन लास्ट स्टेजाव गावबुराफोरखौ लानानै भेरिफिकेसन खालामनो दायित्वखौ हरनाय जादोंमोन नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ दा बे गासैबो भेरिफिकेसना जोबनाय लोगोसो एप्रुभ खालामनानै जायनोखि मोनथावगौ बेनिफिसियारि स' बिथांमोननो बेखौहाय किस्तिखौ दाबावैनो जेब्ला बे जोबनाय लोगो डकुमेन्टस भेरिफिकेसना एबा एप्रुभ खालामनाय लोगो नोंथांमोननि एकाउन्टाव सोगोन स' बे माब्ला सोगोन दाथ' नै नोंथांमोना मिथिगौ जे पन्चायत इलेक्सना जानो थांगासिनो दङ 2 मेनिफ्राय एन्ड 11 मेआवसो काउन्टिं जागोन अब्ला नोंथांमोना मे दाननि जोबनायथिंसो नोंथांमोना बेखौ मोननाय चान्स दङ एबा जुन दानावसो मोननाय चान्सआ दङ अके दा बेनो जाबाय नोंथांमोननि SBM टयलेटनि लेटेस्ट आपडेटआ बेनो स' दायो जों फैबाय इम्पर्टेन्ट आपडेटबाव बेनो जाबाय PMAY-G एबा प्रधान मन्त्रि आवास यजना जेनिखि सरकारि न' बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ सेल्फ सार्भेया बेनो जे नोंथांमोना बेखौहाय माने डाउनलड खालामनानै लानांगौमोन लोगोसे फेस आइडि नोंथांमोना खालामनांगौ आरो आधार कार्डजों होमबासो सेल्फ सार्भेया जायो दा ओरैबायदि जादों जाथाया माने पन्चायत इलेक्सन जादों एबा पन्चायत इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो बे दासान्दि बन्द जाथ'ना दङ नोंथांमोना खालामनो हायाबो जानो हागौ स' मानोना एसे गाइडलाइन्स दङ नालाय स' इलेक्सन जायोबा जेनोखि गभर्नमेन्ट स्किम बा राङारि अनसुंथाइ बा नोंथांमोननि इन्टारभिउ बे टाइपनि माने बन्द जायो माखासे गाइडलाइन्स दङ जायनि जाउनाव दोनथ'नाय जादों 11 मेनि उनावसो किजानि लेटेस्ट आपडेटआ माने फैफिननाय चान्सआ दंखायो आरो दा फैनाय चान्सआ दंखायो दा जियानो जा सेल्फ सार्भे नोंथांमोना खालामनो हादोंबा खालामबाय था आइडि मोननो थाखाय आरो जायफ्रानोखि दाखालि अफिसियेल सार्भे जाबाय अके जास्ट स्टेज 1सो बियो बेयाव डाइरेक्ट आइडि मोननाय नङा दाखालि जेनोखि जादोंमोनना प्रिलिमिनारि सार्भे बेयाव डाइरेक्ट आइडि मोना मेन आइडि मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन जिनोखि दाखालि सार्भे जाबाय स्टेज 1 सार्भेया बे डाटाया ब्लक अफिसाव सहैजोब्बाय जुदि जामारोबा जोबमारोबा नैबे नोंथांमोननि डाटाया जिनोखि स्टेज 1आव जिबिका साखिफ्रा हमना ला SRLMनि केडार्सफ्रा सार्भे खालामदोंना बियो ब्लक अफिसाव सहैजोबगोन अके एबा सफैजोब्बाय देन ब्लकनिफ्रायसो आरोबाव फिन खनसे नैबे ब्लक अफिसनिफ्राय खनसे नोंथांमोनखौ फाइनाल सार्भे खालामबावनानैसो जायनोखि मोनथावगौ बेखौ एप्रुभ खालामनानै आइडिखौ होनाय जागोन एग्जाम्पल रिसेन्टलि न' मोनखादोंबा बेयाव मोननाय नङा अके देन बेनिफ्राय साख्रि गोनांफ्रा बेयाव मोननाय नङा एबा हमना ला गिदिर हमना ला जिनोखि बिजनेसमेन एबा गुबुन हमना ला साखा खब्रै गोनां बा बांला गोनां गिदिर बिथांमोना बेखौ मोननाय नङा ओरैनोथ' सिम्पल जिनोखि पाक्का न' थायो बेफोरथ' जेबो नङा बाट जायनोखि बांलाफोर दङ बिल्डिं दङ स' बेखौ मोननाय नङा साख्रियावलाय मोननाय नङा गिदिर बिजनेसमेना मोननाय नङा बे माखासे क्राइटेरिया आरो
दा आइडिया नोंथांमोना जोबनायथिं हमना ला मे दाननि जोबनायथिंसो लेटेस्ट आपडेटखौ मोनफिनगोन बेखायनो मे दाननि जोबनायथिं आं नोंथांमोननो बिनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट लाबावगोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड जुदि आइडिया जामारोबा नोंथांमोननि इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ बेनो भटार कार्ड आधार कार्ड बेनिफ्राय बेंक एकाउन्ट बेनिफ्राय जब कार्ड बे कम्पालसरि थाथारनांगोन होमबासो नोंथांमोना किस्तिखौ मोननो हागोन न'निखौ प्लास नैबे जब कार्डजों नैबे आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन होमबासो नोंथांमोननि किस्तिया हाबगोन